असाइखौ गोसा थाबथा खालामबाय थानानै दलद जोंनि बाक्सानि दैया माबायदि जायो लोगोफोर नायदो दुगगांगां जानाय बायदि सेस्था खालामै खालामै दासो हादो लोगोफोर लास्ट फिनिशिं गुड मर्निं गासैबो गुड मर्निं लोगोफोर दा टाइमा जाबाय 11ता जाबाय लोगोफोर ओमफ्राय आं एसे फुङावनो ब्लग भिडिअखौ लागासिनो थादोंमोन ओमफ्राय दिनै मंगलबार एसे बाजाराव थांना फैबाय दा गाइस गोबां मानसिफोरानो बुंदोंमोन दाख्लैबो पाखायाव जिथुबा दै होनायाव बुंदोंमोन जे माने आदा मटर दंना गैया मटरजों माने दैखो होआखै होनना बुंदोंमोन आरोना गाइस खिन्थु मटरा दोङो खिन्थु फिटिं खालामनाय जायाखैमोन न'आव दंखायो मटरा गारना दोननाय बायदि जादोंमोन गाइस नै नायनो हागोन होननानै ओमफ्राय दा मटराव थाना मा जानो लोगोफोर पाइपबोथ' नांबाय दा पाइपआ माने एसे बेलेगनो हरदोंमोन ओमफ्राय दा लायनायबो जादियासै बेनिखायनो नांला होननानै मा खालामबाय गोदान पाइपखौनो लाना फैबाय आरोना गाइस नै सब गोदान लाबोजोब्बाय बेखौबो गोदान लाना फैजोब्बाय आरोना गाइस इमान दाम गोसानि नङा एसे नर्मेल आरोना नैबे दा टटेल बेखिनिखौ लाना फैनाय जाबाय आरोना गाइस ओमफ्राय दा बाखि दंखलाव फिटिं खालामगोन दिनै बेखिनि दंखलाथ' जोंहानिया बारा थिगबो नङा वासारानो माबाय थायो दंखलखौनो बख'नानै बेलथिं दोननानै डाइरेक्ट पाइपखौ सोसिगोन ओमफ्राय पाइपखौ सोनानै डाइरेक्ट फिटिं खालामजोबसिगोन तारबो लाना फैबाय गोदान लाबोखादो तारखौबो तारखौबो लाना फैबाय नैखिनि तारखौ लाना फैबाय ओमफ्राय बाखि रेन्स दंखायो दंखलनि खुलिग्रा दा बिदिनो आरामसे खुलिनोसै बिश्वकर्मायाथ' फुजा होबाय थायो र' दा खुलिनायासो मिस्टेक जागोन नामा फिसाखालै जोंहानिया नैबे लहाया सानिया फिसाखा हाबजायानोखा नैबेथिंनिखौ सोगोन सानदोंमोन सोनो नागिरबाबो दा दंखल खुलिबाय दंखलखौ बख'बाय ओमफ्राय दा नै हाबजायानोखा नै लहाया हाबजाया फिसासो दे मा दाबो जालाब्रा अ पाइपखौ जांख्रिना हो दहायनि बायदि ओइ नै असाइखौ जांख्रिना दैया फैबानो असाइखौ हावा लायै बायदि माबानांगोन एबार दैयाव नाङियाखैनो खोमा दैया दासो फायहांदो असाइ लाबाय थानांगोन दे दासो गबाय नायनो हागोन नै जोंनिथिंगालि दैनि कालारा मारै नायनो हागोन नै गाय दैनि कालारा माबायदि जोंनिथिं नायनो हागोन नै जोंनि बाक्सानि दैया माबायदि जायो लोगोफोर नायदो अ माय गड दैया एथ' गाज्रि फैखाबाय बाक्सानि दै लोगोफोर सोरनोबा नांगौ नामा खानसे लगायना दोननांगोन इखौ इनोसो पाइप लगायना सोनो हागोन नायनो हागोन दे गाइस बाक्सानि दैया मारै है बिदिबालाय मा जानोलै बाक्सानि दैदोलाय गजोबथारबाय गथाय फुरा दैया बिराद लेथ्रा जाबाय दा न' बरा एबार खिन्थु गखासिगोन एनथ'बा इयाव एख' खायाबाबो जागोन नामा जादों बापरे बा दैयानो बेनोथ' वासार नांथाजोब्बायलै इयो आइरना आइरनखौ मा बोजोबथारनानैसो वासारखौ साफा खालामनांगोन एनथ'बा नै बापरे बा मारै सोनांगोन इयो देन्जार सोखानांदों इथिंगालाय इमान गोलाव सोखाबाय एनथ'बा धेमालि नङा बापरे बा सोब बालाफ्रा दासो अरिजिनेल दैखौ दासो बोदों इयो एखेबारे नै बापरे बा आसरित टाइम लाबाय दे गाइस बिराद टाइम लाबाय बेखिनियावनो दैखौनो सेस्था खालामनायावनो नायलाय खेबसे सोङोबा गलबर जागोन नामा टेनसन गैखाला बाला मोनैयाखैथ' माबाया बोलो दंखल सेरनाया बोलो होनो गोनां जायोमोन जि एनथ'बा आसरित जाखादोंमोन दे सेस्था खालामै खालामै हामाथारबायलै न' आसरितसोखा इमान टाइम लाखादो इयावनो बेनोथ' बेनिखायनो एख' मिथिखायोना नोंसोर जाखानायखौ ओमफ्राय जोंहानिया माने पुरानायखायनो जादों इयो आग्लानिखाय
बापरे बा इबो डेन्जार नांथारदों दखनलै न आसरित मटर पाइपआ नों फैनायखाय आदै फैनायखायसो हाबाय भाग्य गोनां मानसिफोरा फैमारनांगौलै न'आव जामारालै बेखौ ओरैनो बख'खायो न' मिसिंजों सोब थनजोबना फाननाय बा खाथिया मिसिङावनो अट'मेटिक खालामखायो अ बिजौ बिजौ खाथि इयावसो मिथिना लिद जानायखौ दुगगांगां जानाय बायदि नोंथ'बा वाव फैसा बाय सोमावबाय थानो गोनां जायो दंखल वाव Oh my god. आयरन गोजा बापरे गाखो हा पुरा कमप्लिट जाबाय गाइस सेस्था खामै खामै दासो हादो लोगोफोर लास्ट फिनिशिं अरा गबाय आरोना सेस्था खालामनानै नै नङाबा दैयानो गवामोन आरोना लोगोफोर आइयाव खासथाबनो दंबावो आरो टिप गैयाना टिप गैयिनि थाखाय मोजां खालामनो हायाखै होमबाबो दा सलिस'सिगोन बिन्दास आरामसे टेनसन गैला आरोना बाल्थिङाव जमा लाखिनो हालायसै एबार थ' बिनोसै लोगोफोर इयावनो दिनै टाइमा आधा थांबाय सेस्था खालामनायावनो मानोना बुंबा इयाव पाइप सोदोना नङाबाथाय बारा गोबाव लानाय नङामोन ओइ नैयाव पाइप सोनाय जाबायना इ पाइप सोनायनि थाखायनो माने गोबाव लादो आरोना नङाबा गोबाव लायामोन जुदि नोंनि आंनि दंखलाव जुदि माबा सोनायबा टाइम लायामोन बै बुस्थुआ पाइप सोनाय जाबायना इयाव एसे टाइम थांबाय आरोना गाइस मेन बुस्थुआ बिनो दा बाखि जियानो जाया मानो गाइस मोजां नांबाय कमप्लिट जाबाय खामानिया दिनै साक्सेसफुल जाबाय वा इयावनो बिराद माने बिराद टाइम थांदो आरो माने बेखिनियावनो हा वाव मजा मा होनदो जोब्बाय लोगोफोर दिनै बास थ' बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअआ माबायदि जाखो बेखौथ' मिथिला जिखुनु जाया नोंथांमोना मोजां मोनोब्ला कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय